खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलनि नायगिरिफोरनिसिम। इलेक्शननि सिगां फेरेंगा सारा बुंदोंमोन इलेक्शननि सिगां जायफोर फुराना सारेन्डारफोर, जायफोर बर' रायजो राजाफ्रा आर्मी पुलिसजों बुख्रुब जानाय बिथांमोननो 1 लाख 1 खालिन होगोन होनना बुंदोंमोन। नाथाय इलेक्शन जोबनाय लोगो लोगो सोर फुराना सारेन्डार, सोर रिटायार सारेन्डार, सोर डिस्चार्ज सारेन्डार, जायफोर गुलि नांजानाय, सोरबा दिनै माखासे बमफोरजों माखासे आथिं आखाइ बायख्रुब जानाय बिथांमोनखौ दिनै सिनायला। दा आं खावलायो बर' रायजो राजाफ्राबो एनडिएफबिनि मुङाव जायफोर दिनै बुख्रुब सुख्रुब खालायजानानै दिनै लोरजिया जानानै दं, बर' रायजो राजा हाजो जिं जिंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै एनडिएफबिनि मुङाव सोरबाया हौवा गावथार जाबाय, सोरबाया दिनै जेल जानानै दिनै बुख्रुब सुख्रुब खालायनानै दिनै मावनो हाया। आं खावलायो जाय दिनै फेरेंगा सारा इलेक्शननि सिगां जेरैबायदि मोनसे मेसेज होदोंमोन, जायफोर फुराना सारेन्डारफ्रा 1 लाख 1 खालिन होनाय जागोन, बेखौ जुदि पेकेजआ दंमारोब्ला राजनिति खालायालासिनो होनाया मोजां। बर' हारिनि गेजेराव जों दिनै नुदों जायफोर दिनै फुराना सारेन्डार होनना बुंबा हाजिरा मावनानै दिनै जानो गोनां जादों। 100 जनाव दिनै 90 जनानो दिनै हाजिरा मावनानै जाग्रा, 10 जनाल'सो हेरफेर दिनै गाव गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय जादों। बेनि थाखायनो आं खावलायो जायफोर दिनै माखासे गामियाव थाग्रा फुराना सारेन्डारफ्रा दिनै आलाय सिलाय, जायफोर दिनै जेरावखि थाया मानो गोदाव सोराव जानानै दं, बेनि थाखायनो खावलायो आं 1 लाख होयोब्लाबो जायफोर बै समनि बिर जोहोलावफ्रा माबा मोनसे दिनै बेफार मावनानै जानो हायो। 1 लाख थाखाजों दिनै गामियावनो मैगं बेफार, दाउ बेफार मावनानै जानो हायो। बेनि थाखायनो आं खावलायो जायफोर गामिनि रायजो राजाफ्राव खस्थ' मोननाय, जायफोर दिनै एनडिएफबिफोरनि मुङाव दिनै सोरबा हौवा गावथार जानाय, सोरबा बुजानाय, सोरबा दिनै हौवाफ्रा गावथार जानाय, सोरबा दिनै जेल जानो गोनां जानाय, जायफोर दिनै एनडिएफबिनि मुङाव आर्मी पुलिसजों बुजानानै दिनै माखासे लोरजिया जानानै दं, बिथांमोननोबो लोगोसे फुराना सारेन्डारफोरनो जेरैबायदि मोनसे पेकेज दङब्ला, नाथाय जों खोनादोंमोन बै समाव जेब्ला बिटिआर एकर्डखौ जेब्ला दिल्लीयाव बर' एकर्डखौ खालायनो थांदों, अब्ला बर' रायजो राजाफ्रा सोंहरदोंमोन बिटिआर एकर्डआ माबायदि जागोन। नाथाय लिडारफ्रा मोनसे मेसेज हरदोंमोन, जेसेबां आबसुनि सोद्रोमाफ्रा अखा बांखा सिजानानै, अखा बांखा बार दै सौसिनानै जाय बिथांमोनहा आन्दालनाव ओंखारदोंमोन, बिथांमोननि साननाय मथे आरो बिथांमोननि माखासे खैफोद आफोद, जायफोर दिनै खस्थ'यै भुगिनांनायफोर, बिथांमोनहा दिनै एसेबाबो बिथांमोननि आन्दालन खालायग्राफोरनि थाखाय दिनै बे एकर्डआ मोजां जागोन आरो साननाय बादि जागोन। गासिबो दिनै माखासे गांनाय उखैनाया सुफुंजानायनि लामायाव बे एकर्डआ होननानै मेसेजखौ हरदोंमोन। आरो लोगोसे जायफोर साफा सानैया सोंहरदोंमोन जेब्ला एनडिएफबिफोरनि माखासे प्रसेसा माब्रै जागोन, बे समाव साफा सानै लिडारफ्रा मेसेज हरदोंमोन एनडिएफबि फेमिलिनि माखासे साननाय हनाय, एनडिएफबिफोरनि माखासे बर' रायजो राजानि सान्थौआ गासिबो जाफुंगोन होननानै मेसेजखौ हरदोंमोन। नाथाय दिनै एनडिएफबि फेमिलि होननाय लोगो लोगो गासिबो गोलैयो। सोरबा रिटायारनो, सोरबा डिस्चार्जनो, सोरबा फुराना सारेन्डारनो, सोरबा गोदान सारेन्डारनो, दिनै गासिबो गोलैजोबो। नाथाय जों दिनै माखासे राजनितिकसो नुबाय। राजनितिकखौ जुदि जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव जुदि राजनितिकखौनो गेलेलायबाय थायोबा बर' हारिया जौगानाय नङा। बेनि थाखायनो आङो खावलायो माखासे दफाफ्राव जुदि रायजो राजानि जायफोर दिनै दुखु दाहा लानाय, जायफोर एनडिएफबिफ्रा सानसेबाबो साननैबाबो बै समाव सोरबा दिनै गुलि नांजानानै दं, सोरबाया दिनै बमफोरजों आथिं आखाइ मेगन खाना जानानै दं, आबसु आन्दालनावनो जा, एनडिएफबि आन्दालनावनो जा, बिएलटिफोरनि माखासे मुभमेन्टआवनो जा, दिनै माखासे लोरजिया जानानै दं। बिथांमोनखौथ' दिनै जायफोर दिनै आखाइ आथिं गज'फ्रा दिनै मेगनाव मोदै लानानै थानो गोनां जादों। बेनि थाखायनो जुदि पेकेजआ दङब्ला होनाया मोजां। आरो आं खावलायो माखासे
जिखुनु जाया बर'नि पार्टियाव दिनै BPF हान्जा UPPL हान्जा दं। दिनै UPPLआ सरकार सालायबाबो बर'फोरखौ नायखानांगोन, दिनै BPFआ सरकार सालायबा बर'फोरखौ नायखानांगोन। जिखुनु जाया बर' लिडारफ्रा गावनि हारिखौ एसेबाबो अनसायखानांगोन। ओरै थांलायबाय थायोबा माखासे खामानि मावनायफ्राव बेक जायो। नाथाय जों नुयो पार्टि मोननैयाव थाबाबो हारिनि खामानि मावनाय, मोनसेयाव थाबाबो हारिनि खामानि मावनाय। जिखुनु जाया जों दिनै राजनितिकनि खोथाखौ जों फैलायालासिनो माखासे दिनै जायफोर माखासे बिटिआर एकर्डजों पेकेज दंमोन, जायफोर दावहारुफोरनि, जायफोर आन्दलनाव ओंखारग्राफोरनि थाखाय बे पेकेजखौसो राजनितिक खालायालासिनो होनाया मोजां। आरो जों दा बुंनो हायो, आं बेखौनो खावलायबावो मोनसे, बर' इउटुबारानो जा, माखासे बर' रादाब बुथुमगिरि, माखासे ससियेल मिडियानि मानसिखौ आं खावलायो, माखासे बर' लिडारफोरखौ, माखासे दिनै UPPL सरकारानो जा, BPF हान्जायानो जा, बिथांमोनखौ साननैसो गावसिनि साननाय मथे खामानिखौ मावनो हो। नंनायनि नङैनि जुदि बुंजाबाय थायोबा, रायजाबाय थायोबा गोसोआ सानस'नो हाया। बेखौसो आं खावलायो, जायफोर दिनै बर' माखासे रादाब बुथुमगिरिफ्रा, बर' माखासे इउटुबारफ्रा माखासे दैदेनगिरिफोरखौ बखिनायनिफ्राय साननैसो एसेबाबो खम खालायथ'। बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय माखासे गोसोखौ दिदोम साननो, खामानि मावनो थाखाय लामा हो। अभार जुदि बखियोब्ला, अभार माखासे जुदि सिखावनायखौनो जुदि सिखाव होनबाय थायोबा सिखाव जायो। बेनि थाखायनो जाय दिनै बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौ माखासे खामानि, जेरै बर'फोरनि खामानिखौ मावाबाबो माखासे बिथांमोनखौ सम होनाया मोजां। इलेक्सन टाइमाव जा रायबाय, जा बखिबाय, मानो होनोब्ला दिनै गावसोरबो माखासे खोथाखौ इलेक्सनाव माखासे खोथाखौनो 50आव दिनै 30% नंखाय जाखायो। 50%आव दिनै 30%आ नंखाय जायो। 20%खौल'सो दिनै खामानि मावनो हानाय माखासे राजनितिकआव जों नुयो। बेनि थाखायनो दिनै गावसोरबो जेरैबायदि इलेक्सनाव नंखाय बुङो, थिग इलेक्सननि समाव रायबाय, इलेक्सननि समाव बखिबाय, जाथ'बाय। जेब्ला सम फैगोन अब्ला रायलायगोन, बखिलायगोन। बेखौसो आङो खावलायो बर' इउटुबारफोरनि सायाव आरो बर' निउसफोरनि सायाव। बर' निउसफोरनि सायाव आरो बर' इउटुबारफोरनि सायाव आं खावलायो, बर' लिडारफोरखौ साननैसो रायनायनिफ्राय एसे जानगाराव थानाया मोजां। मानो होनोब्ला इलेक्सन टाइमाव जों जा बखिबाय, जा रायबाय, मानो होनोब्ला दिनै गावसोरबो इलेक्सन टाइमाव माखासे खोथाखौ थगायखायो। बेनि थाखायनो इलेक्सन टाइमाव जों गाज्रिबो रायबाय, मोजांबो रायबाय, खिन्थु इलेक्सन जोबनानै थांबाय। माखासे बिसोरखौ मोजां खामानि मावनो, मोजां गोसोआव साननो थाखाय दिनै सम होनाया मोजां। दा आं खावलायो, रायजाबाय थायोबा, बुंजाबाय थायोबा मानसिफ्रा माखासे साननाय हनाया गाज्रि जालाङो। बेनि थाखायनो आं खावलायो, बिटिआरनि जों बाहेरायाव थानानै आरो बिटिआर एकर्डखौ हाबगोन होनना बुंदों, सम होनाया मोजां। मानो होनबा सम होनाया मोजां, बिथांमोनहा माखासे साननानै साननैसोनि उनाव जुदि सनितपुर बिस्वनाथनि हाबनायनि माखासे रावफोरखौ जुदि बुङाब्ला, जेसेबां बर' निउसफोर, जेसेबां बर' इउटुबारफोर दं, जों खेबसे ज' रायफिनलायनोसैलाय। बेखौसो आं खावलायो। नाथाय आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। माखासे दिनै बर' इउटुबारफोरखौ, माखासे दिनै बर' निउसफोरखौ आङो खावलायनायाव, आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। नाथाय आं बेखौनो सानदों, बारा रायबाय थायोबा जोंनि सानजानि बिटिआर एकर्डआ हाबनाय नङा नामा। माखासे आं बेखौ जकिंजों लांदों। बेखौ आंखौ माखासे रायजो राजाफ्रा बिजिरनानै मा बुजियो, बुजिनो, साननो गोलाव दान्दाजों जुदि नाहरोब्ला एसेबाबो रायजो राजाफ्रा बुजिनो हागौ। बेनि थाखायनो आं बुङो, जोंनि सानजानि बिटिआर एकर्डआ बिटिआरनि माखासे सिमा हाबनो गोनाङा बायसेन्सआव रायजाबाय थायोबा सोनानै होनाय नङा। बिनि थाखायसो आं खावलायदों।
दा साननैसो रायथ'नाङा मानो होनबा दिनै दैबाना जादों माखासे दिनै सरकारजों बर'फ्रा न' बां सिफाय जादों माखासे दिनै सोरबा नंखाय दायफ्राव दिनै आर्मि पुलिसजों गावथारजादों सोरबा दिनै सिनाय हायिफोरजों दिनै गावनानै गालांजादों माखासे बेफोरखौ गावजों गाव थेरफाथि लायालासिनो BPF UPPL मोननै पार्टिया गावजों गाव थेरफाथियालासिनो माखासे दानि जि बर' रायजो राजाफ्रा खस्थ' मोनदों बेखौ गावजों गाव नाहरलायालासिनो जाहाथे बिथांमोना आगान सुरनांगौ खामानिखौ मावनांगौ बेखौसो आङो खावलायो आरो लोगोसे आङो माखासे फुराना सारेन्डारफोरनि सायाव आं मोनसे मेसेज होनो लुगैयो जों दिनै इलेक्सन खाथियाव जों दिनै खोनायो अल आसाम सेन्ट्रेल बडि वेलफेयार एसोसिएशन दं होननानै जोंनि माखासे इलेक्सन खाथिफ्राव दोहौ फैयो सोरबा दिनै सेन्ट्रेलनि दिनै सेक्रेटारिनो प्रेसिडेन्टनो सोरबा डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनो सोरबा प्राइमारिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टनो नाथाय जों बर'फोरनि माखासे खैफोद आफोद जायोब्ला बर'फोरनि माखासे समस्या जायोब्ला जों दिनै सोरबा सेन्ट्रेल बडिनो डिस्ट्रिक्ट बडिनो जों दिनै रावखौबो खोनाया नाथाय आं बेखौनो खावलायो दिनै सोरबा दिनै गावबागाव ग्रुप वाइसफोरखौ दिनै बुङालासिनो जायफोर दिनै गोदानानो जा फुरानायानो जा दिनै सोरबा दिनै एनडिपि सोरबा बेरामजों थै सोरबा माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै थै दिनै एनडिपि सारेन्डार नाथाय जों सारादुफ्राव नुदों लाजिथावना बाथ्रा जों दिनै खोनादों 4000नो 11000नो 5000नो सारेन्डारफोर दं गासिबखौबो मिलायनानै नाथाय जों दिनै जुदि 1000खौनो हमबाय 1000आव जुदि 100 खांबाबो बेसेबां थाखा जायो दिनै सोरबा दिनै सारादुफोराव दिनै जों सोरनिबा दिनै उन्दै समावनो दिनै नुदों सोरबा एनडिपिफोरनि दिनै सारादुफ्राव खस्थ' मस्थ' दिनै रायजो राजाफ्रा दिनै गाव गावनो कालेक्सन खालायलायनानै सारादुखौ खुंनो गोनां जादों आरो जायफोर दिनै आदा खावनिया दिनै न'खर दानो गोनां जादों जायफोर गथ' गथाय थालांदों उन्दै उन्दै बिथांमोननो जों मालाबाबो बै समाव नोंसिनि फिसाला नोंसिनि बिफा नोंसिनि दिनै बिफाया बै समाव बर' हारिनि बिर जोहोलावमोन दिनै नोंसोर उन्दै उन्दै समावनो दिनै जिउ खोमानो गोनां जाबाय जोंनि ग्रुपनिफ्राय जों दिनै नोंसोरखौ माखासे फरायनायानो जा माखासे जों न'खर माखासे खुंनायाव एसेबाबो नैबे रांजों जोंनि मददजों जों नोंसोरखौ नैबेखिनिजों सहाय होबाय होनना जों मालाबा खोनाफेराखै नाथाय जों दिनै लाजिथावना बाथ्रा जायफोर जों दिनै खोनादों सारेन्डारफोर दं होननानै दाथ' जों जेनेबा फुराना सारेन्डार गोदान सारेन्डार बयबो ज' जालायनानै सोरबाफोर जुदि बेमारावनो जा सोरबा एक्सिडेन्ट जानानै थैनायानो जा जिखुनु जाया खैफोद आफोदाव थैनायानो जा बयबो 100 खांनानै जुदि जायफोरनि न'खराव मुंख्लं जालांनाय दानि जाबाय थानाय माखासे हरखाबै थैनो गोनां जानाय सोरबा एक्सिडेन्ट जानानै थैनाय सोरबा बेराम जानानै थैनाय बिथांमोननि न'खराव दिनै जों मालाबाबो माखासे सहाय हैनाय नुवाखै नाथाय जुदि इलेक्सन टाइमावल' जों मोनसे कमिटि दं सेन्ट्रेल बडि दंनो डिस्ट्रिक्ट बडि दंनो होननानै जों बुंबाय थाबा जानाय नङा नाथाय जों दिनै खेबफ्रामबो सोरबा एनडिपिफोरनि एक्सिडेन्ट जानानै थैनाय सोरबा बेमार सेमार जानानै थैनाय सारादुफ्राव जों दिनै प्रमान जादों गावजों गाव खौसे गैया होननानै जुदि जोङो इलेक्सन टाइमावल' खौसेखौ देखायबा जानाय नङा सेन्ट्रेल बडि दंनो डिस्ट्रिक्ट बडि दंनो प्राइमारि दंनो बेखौ मानो देखायबाय थादों जुदि दंमारोब्ला दिनै सोरबा दिनै सारेन्डारफोरनि गेजेरावनो दिनै सोरबा थैना थांबाय सारादुफोराव जों माथो सिनि सेरसेबो हैनाय नुवाखै सेन्ट्रेल बडि डिस्ट्रिक्ट बडिफोरनिफ्राय बेखौसो जोंनिफ्राय मोनसे खावलायनो गोनां आरो बर'फोरनि दिनै दै लोमजानाय सोरबा सरकारफोरजों दिनै होखारजानाय दिनै जों बेफोराव सोरबा एनडिपि वेलफेयार सारेन्डार एसोसिएशननिफ्राय माबा मोनसे अनुदान हैनाय जों मालाबा नुदों नामा बेफोरखौ साननाया मोजां उननि समफ्राव जाहाथे जेरै सेन्ट्रेल बडिनो माबा बडि दंनो बिदिखौ अराय सम थानायाबो मोजां आरो जों खावलायो बेखौ उननि समफ्राव जाहाथे सोरबाफोर माबा मोनसे जुदि खैफोद आफोद जायोब्ला अल आसाम
फुराना गोदान गोजाम मदद होलायनाया मोजां बेखौसो आं खावलायो। आरो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। जेसेबां एनडिएफबि सारेन्डारफोर दं, जेसेबां एनडिएफबिनि दिनै गोदान गोजाम खौसे जानानै थानाया बर'फोरनि खैफोद आफोदखौ जों माथो होनाया मोजां बेखौसो आं खावलायो।